खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। नोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै एसे हमनो हाखाबाय जानांगौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे सर्ट आपडेट लानानै फैदों। दायो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दं जानांगौ आरो गोबां गोसारगासिनोबो दङ। बर'नि मुंदांखा एक्ट्रेस नितु बसुमतारीनि फिसाय प्रदीप बसुमतारी बिथाङा थांनाय 2 बोसोरनिफ्रायनो किडनीनि बेरामजों भुगिनानै गोब्राब जुजिगासिनो दंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा जोबोद गाज्रि थासारियाव दंमोन आरो माखासे देहा फाहामसालियाव फाहामथाय लासेयावबो मोजां लामायाव फैनो हायाखैमोन। नाथाय गावनि असे बिसि फिसाय सिबिसुलि नितु बसुमतारी आब'आ गावनि किडनीखौ होनानै मोजां लामायाव लाबोनो नाजागासिनो दं आरो दायो मोजांनि लामायावसै। दिनै आब'आ बर'फोरनि गेजेरावनो सती बिसि, सहायसुलि, अनसुलि बिसि, गोथार गोसोनि बिसि महरै नेरसोनथि दिन्थिलांबाय। गावनि फिसायखौ गावनि आंगोनिबो आंगो सानना फिसायनि किडनीनि बेरामाव गावनि किडनीखौ होनानै जिउ रैखा खालामनाया बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा। शाहजाहानआ गावनि बिसिखौ जिउयै माहामै थार गोसोजों मोजां मोननानै ताजमहलखौ बिसिनि मुङाव लुलांनाय बायदि दिनै नितु बसुमतारी आब'आबो गावनि फिसायनि फारसे थार मोजां मोननाय आरो अननायखौ दिन्थिलांबाय। आसा खालामो बिथांमोननि अनज्लायनाय मोजां मोनज्लायनाया अरायबो बेबायदिनो जुगे जुगे थाबाय थाथों आरो थाबैनो मोजां देहायाव फैगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।